बेजोंबो मेन रडसोबावलै गेटनि सेराव मेन रडबाव बेलाय नायना गेटआ थे रास्ता बा ओरैसो गिदिंना फैनांबाय आरोना नैसिम 50-50 एक फोटो में 50 yang bucaya aja burai ini kan hah? yang burai ini kan ini sah kenapa? Ma? Ma ya, foto ah? 20 taka मोनगोन 20 taka मोनसेयाव 20 आरो आं 10 taka होनदों ए गांबेसे खेब जानो होनबाय खालि गांसे खेब जागोन मानसि मेला थांबाल थांसो जाखायो army training नहीं चमक चमक ना नहीं नहीं भाई अच्छा नहीं करते वैसे आगे रहने दो जोंसो उल्था लाजाबाय माथो ना जोंसो उल्था लाजाबाय आइ मानसिया आजां गाजां थाइबा खै मोनबा खेबजाना मोना गांसेयाव थाइबानिलाय माबाथो बिसोरलाय माबायालै नैबे बाबुल सुनायावहाय बे खाथियाव खेबनानै होदों आंखौ दे मोनसे गामसा गानबायनाय जोंना हिर'आ एक्टर नुखाबाय औ एक्टर नुखाबाय दिल्ली टु बड'लेण्ड नैबे सासे बड'लेण्ड हिर' नै बिसोरबो बिस्रा नोंसोरो मा कम्पानियाव मावफैदों नामा फंबायमोनहा 10 करोड़ ना कितना चला 10 करोड़ 10 करोड़ ना 10 करोड़ 10 में स्पॉन्सर अच्छा तरफ दे खींचना हेलो ये चश्मा भी रहा हो रे बन्द' खालामसै ना खालामबाय थानांगौ नै जोंना हिर'आ फट' खेबजानो नागिरदों नै जोंना केमेरामेना नै फोरोंगासिनो दङ केमेरामेना नै नै जोंना एक्टरा भिडिअ बानायगासिनो माबा फट' खेबजागासिनो हनै केमेरामेना नै नुबाय फट'ग्राफारा नोंगौसो ग्राफारफ्राथ' ट्राफिक पुलिससो नोंगौसो नुवाखै
रिल्स बानायलाय सिदा लानानै खोनाबाय बै जायाखै थांबाय थाबाय खालि थाबायल' बानायगोन बानायनांगौ दे जाबाय दे बानायनो लाल वाला चुचमा सुषमा Tene foto capture bisa na foto capture ba na ma bung de inde gero foto capture ma ja Allah karna oh hero to main road khalamo war na bijuna India gate ko nai lang thakai moja jadong graphics shit lega riyo oi mra feinane review ba Ponda jauh beri barsukan, kari je punya, singo thang na ada kan? Oh, single. Singjang thang na singo phai gila barsune ke jauh kari je. Ini mana? Sebenarnya sih, ayo manusia berjalan ke, teman sedang, boleh. Moe. Pagi dapat. Moe. ये है मैप इंडिया का सबसे बड़ा मैप यहाँ तो फोटो मारिस तुम हो यहाँ कर यहाँ तो थकी गई नहीं Yate. Oke, balik lupa balik. India Gate, Bijay Shock. Aba, bansa mila sih, foitsibu. Ayo, gue boleh. Kaciu naik nasi kan juga, kaciu tanda kan juga. Last year fैखांबाय फैनाया नायखांबायमोन आरो थांबावसै गस्ला सोलायलायबाय फैलायबाय नै आलदायाव Happy New Year dosto. Happy New Year. Happy New Year dosto. Oh. Oi, gushi. Dah, ini sudah salah. Hey, Prabhu. क्या हुआ? जैसे बिल्ली बनाया सुनने
나 진짜 탈라 이거 혹시 뭐냐 또 기대를 볼래? दो बंदर जा 여기서 탄다 원래 씨 बादल बरसे